बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ बर' हारिनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। आसाम गौरब बान्था मोननो हानाय कल्पना बर'आ रुंसारि जाबाय। गोलाव समनिफ्रायनो केन्सार बेरामजों गाग्लोबजादोंमोन कल्पना बर'आ। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बालिसिहा गामिनि आसाम सरकारनिफ्राय आसाम गौरब बान्था मोनगिरि कल्पना बर'आ गिख्रंथाव केन्सार बेरामजों नाख्रेबजानानै दिनै फुंनि 4 रिंगायाव गावनि न'आवनो अराय समनि थाखाय बे बुहुमनिफ्राय आनज्रायलाङो। रुंसारि कल्पना बर'आ अंगनबादिनि मावथि फोरोंगिरि महरै रायजोखौ सिबिबोबाय दंमोन। मख'नो गोनांदि कल्पना बर'आ गावखौ बावसोमनानै गथ'फोरनि गोख्रों जाग्रा आदार जगायनाय, गथ'सा रैखाथि आरो समाज सिबिनायनि बिथिङाव बेसेन गोसा बिहोमा होबोनायनि थाखाय कल्पना बर'आ आसाम सरकारनिफ्राय मानगोनां आसाम गौरब 2021 बान्था मोननो हानानै बर' हारियाव गोग्गानाय लाबोनो हादोंमोन। बिथांनि रुंसारि जानायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर', आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे दुलाराय बर' हारिया दुखु मोननाय फोरमायदों। थांनाय 5 जुलाइ खालाराव सात्यरन्जन बराया गुवाहाटीआव दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे खौरां मेलाव बाहागो लानानै बर' ख्रिस्टियान धोरोमारिफोरनि सायाव बिस गोनां बाथ्रा बुंनायनि उनाव दासान्दि बर'फोरनि गेजेराव गावजों गाव दान्थे बिदान्थे सोलिगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। बेखौ लानानै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावदिं नेहाथारि कान्तेश्वर बरगयारि बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथांखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। गणेश दैमारिया दुलाराय बाथौ गौथुमनि नाम लानानै हारिनि खौसेथियाव अर सुगासिनो दं। गणेश दैमारिया बाथौ गौथुमनि सासे सोद्रोमाबो नङा, माब्लाबाबो बाथौ गौथुमजों सोमोन्दो लाखिनानै खामानि मावबोनाय लोगो मोनफेराखै होनना गणेश दैमारिया बबेनि मा सर्स मावनानै रङियानि हारिकुसियाव न' लुगासिनो दं बे सोमोनांथाव। बेखायनो बेखौ एनफर्समेन्ट डाइरेक्टर जेनेरेलखौ बिनि सायाव इनकुवेरि खालामनो थाखाय खावलायो। बर'नि गुबुन गुबुन धोरोमाव थांनायफोरखौ एसटिनिफ्राय बोख्लायोब्ला बड'लेण्डनि जि सिमां बियो फेलें जागोन। गणेश दैमारिखौ सोरबा गेदेर मानसियानो गाइखेर दुगासिनो दं, जायनि थाखाय बियो गारि गंथाम सालायगासिनो दं होनना बुंथियो। इउरप हादरमायाव बर'नि फिसाया बर'नि सिनायथि आर'नाइ आरो गामसा गानना बेरायदों। ससियेल मिडियायाव नुनो मोननाय बादिब्ला उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बेलगुरि गामिनि बर'नि फिसा प्रान्जल दैमारिखौ बुहुमदांखा इंलेन्डनि लन्दन टावार ब्रिज सेराव बर'नि सिनायथि आर'नाइ आरो गामसा गानना बेरायनाय फट' नुनो मोननाय जादों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा ना फिसिग्रा बिफाननिफ्राय ना फिसिग्रा आबादारिफोरनो 20,000 राङै अनसुंथाइ राननानै होयो। दिनै बिटिआर ना फिसिग्रा बिफाननिफ्राय बाक्सा जिल्लानि मुसलपुराव नेशनेल ना फिसिनाय सानखौ गाजा गोमजायै फालियो। बे हाबाफारियावनो बिटिआरनि ना फिसिग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा बिटिआर ओनसोलाव थानाय सा 69 आबादारिफोरनो 20,000 राङै अनसुंथाइ राननानै होयो। सात्यरन्जन बराया बर' ख्रिस्टियान धोरोमारि सुबुंफोरनि सायाव बेले बेजे बाथ्रा बुंनायखौ एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिदों। जोंनि गेजेराव धोरोमखौ लानानै एना एनि गैया। जों गासिबो बर', बुहुमनि साफ्रोमबो बर'फोरा खौसे जानांगौ, बे मोन्थोरखौ बर'फोरा फोथायो। बेखायनो बै सानखालि सात्यरन्जन बराया खाबु लानानै बर' ख्रिस्टियान बाथौ धोरोमारिफोरनि गेजेराव दाङाबाजि सोरजिहोनो थाखाय नाजादोंमोन। बिथाङा जेसेबां नाजाया मानो बर'फोरनि खौसेथिया थाखागोन होनना बिथाङा मिथिना लानाया गाहामदि एसटिखौ धोरोम नायनानै होनाय जाया। भारतनि संबिधानावबो लिरनाय गैयादि सोरबा धोरोमखौ सोलायब्लानो बिथांनि एसटिखौ दाननाय होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।